लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो गुबुन मोनसे गोदान भिडिअजोंहाय बरायहरनाय थालायबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे इन्ट्र टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै भिडिअखौ एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर नोंथांमोना सानदों नामा भिडिअनि ससे इन्ट्रखौ नायनानै बिथां आब' गेमस्रि दैमारिया हाबा जाबाय होननानै लोगोफोर नोंथांमोनाथ' बे ससे इन्ट्र क्लिप्सखौहाय नोंथांमोना गोबां ससियेल मिडियानि गेजेरजोंहायनो नुदों जाखानांगौ दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनिनो फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्रायनो जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर नोंथांमोना जायबा बे ससे शर्ट क्लिप्स भिडिअहाय आब' गेमस्रि दैमारि बिथांखौहाय हाबा जानाय नुदोंमोन ना स' लोगोफोर बे भिडिअहाय शुटिंसो दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बिथां गेमस्रि दैमारिनि मोनसे मिउजिक भिडिअहाय फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे बिथां गेमस्रि दैमारिनि मोनसे फैनो गोनां मिउजिक भिडिअखौहाय सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बिथां गेमस्रि दैमारिजोंनो लोगोसे सोर फावखुंगुरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आं बेखौ मोजाङै मिथिनाय जायाखै दे लोगोफोर स' नोंथांमोननिसिम मिथियोब्ला आं गुबुन मोनसे भिडिअजों आपडेट खालामना होगोन दे एक्चुअली लोगोफोर जों बे फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन एबि फिल्म प्रडाक्सन एबा आनिया ब्रह्मा प्रडाक्सननि गेजेरजोंहाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे मोनसे आपकामिं मिउजिक भिडिअनिनो देंखोखौ होदों आनिया ब्रह्मा बिथाङा दे लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअनिनो मेकआपखौ खालामदों दुर्गा दैमारि बिथाङा दे थ' लोगोफोर बे फैनो गोनां मोनसे भिडिअनि आपडेटफोर जुदि मोनोब्ला नोंथांमोननिसिम गुबुन मोनसे भिडिअजोंहाय आपडेट खालामनानै होगोन दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर नोंथांमोना सोर सोर गेमस्रि दैमारि बिथांखौहाय हाबा जाबाय सानदोंमोन स' लोगोफोर बे भिडिअआहाय मोनसे शुटिंसोमोन दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपडेट होनायनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननियाव थाबैनो सौहैयो दे